Hello friends, borebai Bodo info YouTube channel big update lana fideng account mano fisa haba eba rangari unsungthaya mano haba गोबां एप्लाइ खालामो गेजेराव मोनदोंमोन सिगां मोनदोंमोन नाथाय दायो हाबला स' बिनि गुबै जाहोना मा बिनि सायाव A to Z नोंथांमोननो बड' जब इनफो YouTube चेनेलाव लाना फैदों बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय जाहाथे मोननो गोनां KST एबा आपकामिंआव गोदान स्किम एप्लाइ खालामबा माबोरै खालामनांगौ बोरै मोननो हागोन नोंथांमोननि अनसुंथाइखौ दा बिनि सायावनो लेटेस्ट आपडेट लाना फैदों बिनिखायनो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट सरकारि स्किम लननि सायाव नोंथांमोना बर' रावजोंहाय आपडेट मोनबाय थानो हागोन दा जों फार्स्टआव थांगोन CM आत्मनिर्भर स्किमनि सायाव जे नोंथांमोननि राङा माब्ला हाबगोन आरो बोरै मोनगोन बिनि सायाव डिसकास खालामगोन दा बेखायनो थांनिफै जों अफिसियेल वेबसाइटआव दा जोङो अफिसियेल साइटआव फैबाय CMनियाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो 2 लाख लाइमोनफोरनो राङारि अनसुंथाइ थांना थानायनि थाखाय माखासे फाइनान्सियेलि एसिस्टेन्स एबा राङारि अनसुंथाइ होनाय जानो थांगासिनो दङ स' बेयाव इन्टारभिउआ जागासिनो दङ नोंथांमोना मिथिगौ आरो बिनि रांखौहाय माब्ला सोगोन गोबां कमेन्ट्स खालामो एन्ड बिनि सायाव आपडेटखौ लाना फैदों स' लोगोफोर दा गुबै कन्टेन्टआ जाबाय जे नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबनाय नङा जुदि बे खामानिखौ मावनानै लायाबा थ' बेनो जाबाय नोंथांमोना आधार बेनिफ्राय एकाउन्टजों नोंथांमोना जेब्लायबो लिंक थानांगोन मानोना दानि गभर्नमेन्टआ DBT हिसाबै रांखौ सोनाय जायो एबा डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार होननानै बुंनाय जायो जेराव नोंथांमोननि एकाउन्टआव डाइरेक्ट अट'मेटिक एकाउन्टआव माने रांखौहाय सोहरनाय जायो जायखिजाया स्किमखौनो स' बेखायनो नोंथांमोना जेब्लायबो आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामना ला होमबासो मोननो गोनां किस्तिखौ नोंथांमोना 100% नोंथांमोननि एकाउन्टआव हाबनाय जागोन बेखायनो नोंथांमोना बेखौ खालामना लादो स' बिनिफ्राय नोंथांमोननि राङा माब्ला हाबगोन दा बेखौ गोबां सोंबाय थायो दा बाथ्रा जाबाय दायो इलेक्सना सोलिगासिनो MCCआ दाबो दङ 4 जुनावसो जोबगोन बेखायनो रिजाल्टआ 4 जुनाव होगोन नालाय बेनिफ्रायसो नोंथांमोननि एकाउन्टआव रांखौहाय सोनाय जागोन दा जायफ्रा इन्टारभिउआव सिलेक्ट जाबाय बिथांमोननो रांखौ होनाय जागोन दा नोंथांमोना फार्स्टआव 1 लाख मोनगोन एन्ड सेकेन्ड बोसोराव 1 लाख मोनगोन गासै 2 लाख मोनगोन मिनिमाम दा नैबे फार्स्टनि किस्तिजों खामानि मावबासो नोंथांमोना सेकेन्डखौ मोननो हागोन थ' बेखायनो रां मोननो लिंक खालामना ला स' बिनिफ्राय फैबाय दायो नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपआव जायनोखि दङ नोंथांमोनाबो एप्लाइखौथ' खालामखाबाय नैबे 10,000 रांखौ मोननो स' नोंथांमोननियाबो एकाउन्टजों बिनिफ्राय आधारजोंहाय नोंथांमोना मा खालामनांगोन लिंक थाथारनांगोन लिंक गैयाबा नों किस्तिखौ मोननाय नङा दा बेखायनो नैबे 10,000 रांखौहाय मोननो लिंक खालामना ला मानोना नोंथांमोननिया फर्म साबमिटआ जाखाबाय एप्रुभ जागासिनो दङ बेनिफ्राय 15 आगष्टनि सिगां नोंथांमोननि एकाउन्टआव रांखौहाय सोगोन आसाम गभर्नमेन्टआ दा नोंथांमोना मिथिगौ जे 15 आगष्टनि सिगां मोनगोन बेखायनो जुदि नोंनाबो लिंक गैयाबा नोंबो रांखौ मोननाय नङा बेखायनो थाबैनो एक्टिभ खालामना ला बेंक एकाउन्टजों बेनिफ्राय आधार कार्डखौहाय अके बेखौहाय बेंकआवसो खालामा नोंथांमोना बेंकआव खालामनांगोन बेनिफ्राय मोनसे बाथ्रा फिंगार नोंथांमोना प्रिन्ट होनांगोन अके बेनो जाबाय बाय'मेट्रिक नोंथांमोना खालामनांगोन दा खायसे नोंथांमोना स्मल ब्रान्चआव खुलियो एकाउन्टखौहाय दा बिदिब्ला नोंथांमोना फार्स्टआवनो ब्रान्चआव थांनानै फिंगारप्रिन्ट होबानो जाबाय बेनिफ्राय बेंकआव नोंथांमोना साबमिट खालामनांगोन होमबासो नोंथांनि आधारजोंहाय बेनिफ्राय एकाउन्टजोंहाय लिंक जागोन होमबासो नोंनि मोननो गोनां राङा बे एकाउन्टआव हाबगोन नङाबा हाबनाय नङा जेरै अरुनदयखौ गोबां सिगाङाव मोनोमोन नाथाय गेजेर समाव मोनासै बाथ्रा जाबाय नोंथांमोना एकाउन्टआ प्रब्लेम जादों नोंथांमोना KYC बेनिफ्राय फिंगारप्रिन्ट होनाय एबा नोंथांमोना EKYC होनना जायखौ मिथिगौ अके बेनिफ्राय KYC होनना बुंनाय जायो बेखौहाय साबमिट खालामनांगोन बेंकआव होमबासो नोंथांमोना बेयाव राङा हाबनाय जायो बेखायनो खायसे गेजेर समाव मोनासै थिग बेबादिनो फिल्म किसानाबो गावबागाव मोनसे पर्टेल थायो जेरै नोंथांमोना फिल्म किसाननि पर्टेलाव KYC होनांगौमोन बेखौबो नोंथांमोना होबासो मोनगोन नेक्स्ट किस्तिखौहाय नाथाय मोनसे बाथ्रा जुदि सरकार थायोबासो नोंथांमोना 17 किस्तिखौ मोनगोन जुदि सरकारा सोलायबा मोननायनि चान्स गैया नाथाय गुबुन स्किम ओंखारनाय चान्सआ दङ स' बिनिफ्राय पेन्सन मोनग्रा NSCP नोंथांमोना NSCP जायनोखि नोंथांमोना पेन्सन मोनो बेवहाय ओरैबायदि पेन्सन थायो बोराय पेन्सन अके बेनिफ्राय बुरि पेन्सन बेनिफ्राय रान्दि पेन्सन थायो अके स' जायफ्रानोखि नोंथांमोना बे सेक्टराव पेन्सन एप्लाइ खालामदोंमोन हमना ला 300 बेनिफ्राय हमना ला 500 हाबो अके जायखिजाया दाननि 10 अक्ट'आव बे रांखौ सोनाय जायो दा बेयावबो खायसेना आधारजोंहाय बेंक एकाउन्टजोंहाय माने लिंक गैया स' बेनि थाखायनो गेजेराव ड्रप जादों बन्द जादों दा सोलिगासिनो NSCP ब्रान्चआव नोंथांमोना खालामनांगोन बेखौ खालामनोबा लिंक खालामनोबा नोंथांमोना ब्लक अफिस डेभेलपमेन्ट ब्लक अफिसाव थांनानै मोनसे NSCP अके NSCP नोंथांमोना मोनसे ब्रान्च दङ बेयाव थांनानै आधार कार्डजों पासबुकजों एबा नोंथांमोना लिंक खालामदोंना खालामाखै बेखौ नायनो हागोन आरो लिंक जायाखैबा नोंथांमोना बेखौ बेंकआव थांनानै लिंक खालामनांगोन अके दा बेबादि सिस्टेमावसो नोंथांमोना खालामनांगोन दा खायसे खालामा बेखायनो रांखौहाय मोननाय जाया दा बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेटआ आसा खालामो नेक्स्टआव गोदान आपडेट फैबा नोंथांमोना मोनगोन बड' जब इनफो YouTube चेनेलाव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो हागोन